हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। पिएम किसाननि एप्लाइ लिंकआ एक्टिभ जादोंना जायाखै एबा दायो रेजिस्टार जादोंना जायाखै बिनि गोबां कुइसन फैदों आरो कमेन्ट खालामगासिनो दङ। हानायसेबांखौ रिप्लाइ खालामदों, हायखौ दोनदों। मानो होनोबा लोगोफोर बिराद कमेन्ट फैयो आरो रिप्लाइखौ खालामजोबनो हाया जायो। बिनिखायनो आं डाइरेक्ट नोंथांमोननि मोनसे रिप्लाइ भिडिअ लाबोदों। नोंथांमोना जाहाथे गोनो गोथो दाजा जे एप्लाइ जायागारा भिडिअ खालामबाय थायो होननानै। बिनिखायनो आं सिगाङावनो बुंखाबाय लोगोफोर, खनसेनो आं बेहाय रिप्लाइ खालामगोन नोंथांमोननो। बिनिफ्राय आरो जाहैबावबाय लोगोफोर निउ एप्लाइ जागोन ना जाया। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय इनस्टलमेन्टखौ मोन्दोंना मोनाखै एबा खायसेया सिगाङाव मोन्दोंमोन नाथाय दायो मोनाखै, मा खालामनांगौ। आरो मोनसेया जाहैबाय लोगोफोर हेल्प डेस्कआ मा, बेहाय मा खालामनांगौ। आं नोंथांमोननो गासैखौबो फारि फारि होगोन। भिडिअखौ नोंथांमोना नायजोबदो। भिडिअखौ नायोब्लासो नोंथांमोना गासैखौबो मिथिगोन। थ' लोगोफोर खायसेया भिडिअ नायालासिनो डाइरेक्ट कमेन्ट खालामो। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायजोबबासो मोनगोन आरो डिटेल्सखौहाय थाखायो। नोंथांमोना नायनानै कमेन्ट खालामोब्ला मोजां जायो आरो। दा बेनिखायनो नोंथांमोननो बेहाय क्लेरिफिकेसन होनो लाबोदों भिडिअखौ, जाहाथे आंखौ गोनो गोथो दा सान जे एप्लाइ जायगारा भिडिअ खालामबाय थायो होननानै। दा लोगोफोर आं नोंथांमोननो बेहाय रिप्लाइ होनोसो लाना फैदों। दा फार्स्टआवनो नोंथांमोना रेजिस्टार खालामनोबा नायदो दायो एप्लाइ लिंकआ एक्टिभ जादोंना जायाखै। खायसेया जादों होनदों, खायसेया जायाखै होनबाय थादों। बेनिखायनो नोंथांमोन दायो देखायनोसै। बेहाय जाबाय निउ फार्माराव थांदो। दा बेवहाय थांनानै जोङो नायनोसै, एग्जाम्पल नायनोसै जे जामारदोंना जामाराखै। आं नोंथांमोननो डिटेल्सखौ होगासिनो दङ। बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना हाजासे धोर्ज हमनानै नाय, गासैबो खोथाखौ बुजिनो थाखाय। दा बेहाय गेवना फैबाय नै लिंकआ। दा बेहाय जों नायनोसै निउ फार्माराव जों नायनोसै हागोन ना हाया। दा फार्स्टआवनो नोंनि आधार कार्ड नाम्बारखौ बेहाय टाइप खालामदो, जिखुनु जाया आधार कार्ड नाम्बारखौ होदो। दा बेहाय होनानै दानिया इमेज कर्डआव जेरै दङ बिदि होदो केपचाखौ। बेहाय दङ जेरै B5QVCX। दा बिदि होनानै दानिया स्टेटखौ बेहाय सेलेक्ट खालामदो, आसामाव होदो। दा आसामाव होनानै दानिया जोङो सार्चआव थुना होदो, अब्लानो जोंनि रेजिस्टारा जागोन ना जाया नोंथांमोना नुसिगोन। दा नै लोगोफोर नोंथांमोना नुबायना दायो रेजिस्टार जायाखै। आं नोंथांमोननो रिप्लाइखौ होबाय, दायो रेजिस्टारा जायाखै। मानो होनोब्ला बेहाय टेम्परारिलि माने सासपेन्ड खालामथ'बाय वेबसाइटखौ, माने टेकनिकेल इसु जादों बा टेकनिकेल रिजन दङ, टेकनिकेल प्रब्लेम जादों। बेनिखायनो बेहाय दोनथ'बाय। दा खोथाया जाहैबाय लोगोफोर, टेकनिकेल प्रब्लेमा बेनो जे गावसिनावनो जाखादों अफिसाव, हजों गोजौ जादों जे सोरनाबा इनस्टलमेन्टआ हाबखादोंमोन सिगाङाव नाथाय दायो हाबाखै, बा एड्रेसा उल्था फाल्था जादों। बेबायदिनो गावसिनाव टेकनिकेल प्रब्लेम जादों। बेनिखायनो दायो दोनथ'बाय वेबसाइटखौ। आरो लोगोसे मोनसे खोथा गोसोआव लानो हायो, नोंथांमोनाहाय सिगाङाव मोनखानायफ्रा मोननायनि चान्स दङ। मानो होनोबा सिगाङावनो जुदि मोनदोंबा दायो मानो मोना, नोंथांमोना बेखौ बुजिनांदो। माने गावसिनाव टेकनिकेल प्रब्लेम जादों, बायदिसिना इसु जादों। दा बे जाबाय क्लियार। दानिया जों नेक्स्टआव थांनोसै, फैदो। दा नेक्स्टआव थाङोबा जोङो हमाव थांफिनदो। दा हमाव थांनानै आं नोंथांमोननो दानिया स्टेटास नायनायनि खोथाखौ बुजायनोसै। जायफोरा स्टेटास नायनो गोसो दङ नोंथांमोना नायना लादो। बेनिफिसारि स्टेटासाव थुनानै जे नोंनि एकाउन्टआव मा प्रब्लेम जादों, नैबे बेनिफिसारियाव थुनानै नायबानो जाबाय। नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ होनानै नोंहा मा प्रब्लेम जादों बिथांमोना लिरना होगोन। दा बे जाबायना लोगोफोर, बेहाय एकाउन्ट नाम्बारखौ होनानै नोंथांमोना नैबे गेट डाटायाव थुनानै होब्लानो नोंनि स्टेटासा फैगोन जे नोंहा मा प्रब्लेम जादों। जेरै खायसे इनस्टलमेन्टखौ मोन्दोंमोन सिगाङाव नाथाय दायो मोनाखै, खायसेना इनएलिजिबोल जाना दङ, आरो खायसेया जाहैबाय लोगोफोर खायसेया माने इनएक्टिभ जादों बा जिखुनु जाया प्रब्लेम जादों आरो। बेखौ नोंथांमोना नायना लानो हायो। दानिया जों लास्टआव फैनोसै, नोंथांमोना हेल्प डेस्क नोंनि बेहाय दङ लास्टआव। दा बेहाय हेल्प डेस्कआव नोंथांमोना नुनो मोनदों। बेहाय मा खालामनांगौनो, बे जाबाय मोनसे हेल्प आरोना। नोंथांमोना माबा मोनसे प्रब्लेम जादोंबा बेनिफ्राय हेल्प लानो हागोन आरो। बेनिखायनो नोंथांमोना रिपर्टखौ बेवहाय होनो हायो। आं सिगाङावनो खिन्थाखादोंमोन माबोरै होनांगौ। दा बेवहाय नोंथांमोना नैबेहाय थुनानै होदो। दा बेवहाय थुनाय लोगो लोगो जोंहा दानो हेल्प मोनसिगोन आरो। दा हेल्पखौ जों मोननो थाखाय फार्स्टआवनो नोंथाङा मा खालामनांगोननो, नोंथाङा फार्स्टआवनो रेजिस्टार खालामना लाग्रोनांगोन। रेजिस्टार खालामबासो नोंहा एन्ट्रि जागोन नालाय। बेनिखायनो नोङो गिबियावनो नोङो रेजिस्टार खालामना लानांगोन। ओमफ्राय मोनसे आइडि नाम्बार मोनगोन आरो स्क्रिनाव नोंथांमोना बेखौहाय स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय, जाहाथे उनाव नांगौ जायो। दा नोंथांमोना जुदि बेहाय हेल्प होनोबा एबा रिपर्ट होनोबा गिबियाव नोंथांमोना रेजिस्टार जानांगोन। रेजिस्टार जाबासो नोङो रिपर्टखौ होनो हागोन आरो। दा बेनिखायनो जोङो बेहाय एकाउन्ट नाम्बारखौ होनांगोन। नैबेयाव एकाउन्ट नाम्बाराव टिक खालामदो, टिक मार्क होदो, सेलेक्ट खालामदो आरो बेनिफ्राय एकाउन्ट नाम्बारखौ बेवहाय होनानै गेट डिटेल्सआव लांदो। नोंहा मा प्रब्लेम जादों गासैखौबो नुगोन। बेनिफ्राय नोङो कमप्लेनखौ होनो हागोन बा रिपर्टखौ होनो हायो। आरो नोंथाङा रिपर्ट होखांनायनि उनाव साननै सानथामनि उनावहाय स्टेटास नायनोबा नैबे नट दा क्वेरि स्टेटासाव फैनानै नोङो नायनो हायो आरो जे रिमार्क्स हरगोन, गोजौनिफ्राय रिमार्क्स हरगोन जे मा जामारदों। दा आं बेहाय नोंथांमोननो मोनसे एकाउन्ट नाम्बार होनानै नायनोसै, रेजिस्टार खालामनोसै। दा बेहाय जोङो इन्टार एकाउन्ट नाम्बाराव थुना होदो। दायो लोगोफोर बेबायदि थुनाय लोगो लोगो बेबायदि फैयो। बिनिफ्राय नोंथाङा जुदि रिपर्ट होनोब्ला नैबेवहाय सेलेक्ट गिभेन्सआव थांनांगोन आरो, सेलेक्ट गिभेन्सआव थांनांगोन। दा नोंथांमोना बेहाय नुबायना, दानिया बेहाय सेलेक्ट खालामदो।
दा सेलेक्ट खालामनानै मा ओंखारो बेवहाय नायदो नै नोंनि प्रब्लेमजों बेहाय मिलायदो जे नोंहा एकाउन्ट नाम्बारा माबा प्रब्लेम जादों नामा बा एप्लिकेसन माबाफोर पेन्डिं जादों नामा एप्रुभेल जायाखै नामा खायसेना नट एप्रुभेल बेबायदि ओंखारोना थ' जुदि बे जादोंमोन नोंथांमोना नैबे एप्रुभेल पेन्डिं होबानो जाबाय आरो खायसेया सिगांनि इनस्टलमेन्ट मोन्दोंमोनब्ला दायो मोनाखैबा इनस्टलमेन्ट नट रिसिभ बिदि होबानो जाबाय बेनिफ्राय खायसेना ट्रेन्जेक्सन फेलबो जानो हादों नोंथांमोना बेहाय बासिना होदो बेनिफ्राय खायसेया आधार कार्ड प्रब्लेम जानो हादों कारेक्सन खालामनायाव बेनिफ्राय खायसेना जेन्डाराव प्रब्लेम जानो हादों दा बेबायदिनो बायदिसिना होनो हायो आरो दा मेनलि नोंथांमोना मोननै होनो हायो दा बेहाय दङ इनस्टलमेन्ट नट रिसिभ जायफोर खनसेबो मोनाखै बेखौ होदो ओमफ्राय खायसेया नोंथांमोना बेहाय पेन्डिं फर एप्रुभेल बेखौ होदो आरो ना नोंहा जुदि पेन्डिं जादोंबा एप्रुभेलनि थाखाय बिनिफ्राय नोंनि रिजनखौ बेहाय लिरना होदो जे मा जामारदों बिनिफ्राय नोंथांमोना गाहायाव फैनानै बेहाय 5 + 8 इकुवेल बेसेबां जायो बेहाय नोंथांमोना टटेलखौ होदो बेहाय होनानै साबमिट होदो आरो ना साबमिट होनानै नोङो साबमिट होब्लानो नोङो माने रेजिस्टार जासिगोन आरो ना इनकुवारि खालामनायनि रेजिस्टारा जासिगोन बिनिफ्राय नोङो साननै सानथामनि उनावबा नोंहा जिखुनु जाया गोजौनिफ्राय रिमार्क्सखौ नायनो हासिगोन बिथांमोना नोंनि एकाउन्टखौ रिभिउ खालामगोन नोंहा मा प्रब्लेम जादों गोजौआव रिभिउ खालामगोन आरो आन्डार प्रसेस नोंना जाबाय थागोन आरो बिथांमोना नायगोन जुदि जेबो प्रब्लेम जामाराखैबा टेकनिकेल इसुनि थाखाय जामारदोंबा नोंनि फैसाया रिलिज जागोन थाबैनो रिलिज जागोन दा बेल' राहा दङ नोंथांमोना गोदान दायो रेजिस्टार खालामनो हाया आं बेखौ जास्ट नोंथांमोननो बेखौ क्लेरिफिकेसन होनो थाखाय लाना फैबाय दानिया जेब्ला नोङो रेजिस्टार खालामगोन ना बेहाय मोनसे आइडि नाम्बार मोनगोन दानिया बेखौ नोंथांमोना आरोबाव बेहाय सेलेक्ट खालामदो नट दा क्वेरि स्टेटासआव फैनानै दानिया नैबेवहाय आइडि नाम्बारखौ बेयाव होदो जुदि आइडि नाम्बारजों होआबा नों एकाउन्ट नाम्बारावबो होनो हायो एकाउन्ट नाम्बारखौ नैबेयाव सेलेक्ट खालामनानै एकाउन्ट नाम्बार होनानै गेट डिटेल्सआव थांनो हायो आरो माने रिमार्क्सआ फैगोन आरो आं दायो नोंथांमोननो देखायगोन सासे मानसिनिखौ बेहाय देखायगोन एकाउन्ट नाम्बारखौ होनानै माने बिथाङा माने खालामदोंमोन आरो रेजिस्टार खालामबाय बा रिपर्ट होबाय दा बिहा मा फैखो नोंथांमोननो दायो देखायगोन नाथाय फैयाबो जानो हागौ मानो होनोब्ला सम लागोन दायो COVID-19 अफिसियेल दायो बन्द'खा नालाय एसे टाइम लागोन आरो बे खामानिखौ मावनो थाखाय टेकनिकेलखौ दा बेनिखायनो जों बेहाय एकाउन्ट नाम्बारखौ सासेनिखौ होनानै नायनोसै दा बेवहाय आं नोंथांमोन लाना फैबाय बिथाङा माने रेजिस्टार खालामबाय नालाय आइडि होनानै नायबाय आरो दायो दा बेहाय नै बियो बिनि प्रब्लेमा जादोंमोन इनस्टलमेन्ट नट रिसिभमोन आरो ना खनसेबो मोनाखै बियो पेन्डिं जागासिनो दङ दा बेखायनो नोंथांमोना डिसक्रिपसनाव बेबायदि लिरनो हायो बेनिफ्राय दानिया नै अफिस चार्ज रिमार्क बेबायदि दायो जेबो नायथ'वाखै अफिसियेलि नायथ'वाखै स्टेटासबो फैयाखै नै बिनिफ्राय फिडबेकबो फैयाखै आरो जे नोंनि एकाउन्टआव मा जामारदों दायो जेबो फैथ'वा जेब्ला लकडाउना जोबगोन एबा अफिस सोलिबाय थागोन ना होमबासो नोंथांमोननिखौ नायगोन आरो दायोथ' माने अफिस गैखाया नालाय बन्द'खा बांसिनानो दा बेखायनो दायो मोननायनि चान्स गैया आरो नायगोन बिथांमोना नायगोन दायो रिभिउ खालामगोन आरो आन्डार प्रसेसआव दङ नोंथांमोननिखौ नायनानै मा जामारदों बेवहाय रिप्लाइ खालामगोन दा बेखौ नोंथांमोना स्टेटासखौ नायबाय थानो हागोन आरो इनकुवारि स्टेटासआव थांनानै हेल्प डेस्कआव दा बेनिसिम लोगोफोर नोंथांमोना जाहाथे गोनो गोथो दासान एप्लाइ जायागारा भिडिअ खालामबाय थायो होननानै दायो आं नोंथांमोननो जास्ट रिप्लाइ खालामनो थाखायसो बेहाय लाना फैदों आरो लोगोसे नोंथांमोननो साजेसन होदों जे मारै खालामफिननांगौ थ' बिनिसिम लोगोफोरा आपडेटआ आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ